एक्चुअली आंहा बेबायदि फार्म खालामजेननाय समाव खुनु ट्रेनिं गैयामोन बा ट्रेनिं लायोब्ला मोनसे सुबिदा दं बा ट्रेनिंखौ लानाया गाहाम मानो होननानै बुङोब्ला जोङो खमसे खम बेसिक नलेज जेखौ जों बुङो एसे जों सोलोंखायोब्ला जोंनि अमा फिसिनायफ्राव बिनि माखासे मुलि जाहोनाय बा माखासे जोंहा बिनि लोमजानायफोरखौ जोङो हमनो हानाय जानांगोन। मिडियाफ्रा ओरैबायदि मोनसे गाज्रि बारहावा लाबोदों जे बारहावाया माने जोंखौ गिख्रां होदों आरो जे आफ्रिकान सुइन फिभारा ओरैबायदि मोनसे लोमजानाय जिनिस जे लोमजानाया बा जे बेमारा खुनु वर्ल्डआवनो मेडिसिनखौ दाबो होनो हाया दासिमहालागै। खुलुमबाय, गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि जाना गासैखौबो नैबे समाव बरायनो लाबाय। दिनै मोनसे आयदाखौ लानानै सावरायनो नागिरदों। नंगौ, नैबे समाव आङो क'क्राझार जिल्लानि थिथागुरि जायगा बेवहाय आङो दङ आरो बेवहाय दिनै बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों जे अमा सासे आबादारि आरो बेनि अनगायैबो अमाजों लोगोसे गुबुन गुबुन जेरै बोरमा, हांसो, दाउ बेनि फार्म बिथाङा बानायो। बिथाङानो जादों राहुल नार्जारि। गिबि गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायनो लाबाय। खुलुमबाय नोंथांमोनखौबो। नैबे समाव नोंथांनि थंखौ मोनथिजानो लुबैदों। आङो एक्सुवेलि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरि जानागाव गामिनि थागिबि। नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन, नोंथाङा जे जों नुनो मोन्दों नोंथांनाव गोबां बिबांनि अमा नोंथाङा फिसिदों। दा माब्लानिफ्राय नोंथाङा जागायखो आरो माबायदि नोंथाङा बेखौ जिउनि थांखि हिसाबै बा राहा हिसाबै नोंथाङा सायख'ना लाखो बेखौ एसे फोरमायनो लुबैदों। गिबियावनो आंहा एक्सुवेलि दाउनि फार्म जेखौ जों जापानिस क'इल बार्ड होनोमोन। नंगौ। बे दाउखौ आङो 2017 सनाव आरम्भ खालामदोंमोन। दा बे समावहाय जोंना बे जापानिस क'इल बार्ड दाउआ जोबोद डिमान्डमोन जोंनि बिटिसि हालामाव। दा बे समावहाय जेब्ला आङो मावफुनाय थानाय समाव सासे आंहा मोजां डक्टर सिनाखि दंमोन, केबिकिनि डक्टर निलुट दास होननाय बिथां, निलुट पल। बिथाङा ओरैबायदि आंखौ मोनसे साहस होबाय जे नोंथाङा एसेबां मोजां फार्म खालामदों दाउनि, नोंथाङा अमानि मोनसे फार्म खालामनो हागोन नामा? साजेस्ट होदों आरो आंखौ बिराद थुलुंगानाय होदोंमोन आरोखि। 2018 सनाव आङो आंनि अमा फार्मखौ स्टार्ट खालामजेनदों आरो। दा बे गिबियाव नोंथाङा बेसेबांसो अमाजों नोंथाङा स्टार्ट खालामनाय जायो? गिबियाव आंना अमाया दंमोन मात्र 10थाल' अमा। बे 10था अमाखौ लानानै आङो रुम मोननै खालामजेननानै स्टार्ट खालामदों। बेनिफ्राय अबयस्से आङो थैजादोंबो अमाखौ बे समाव। बेनिफ्राय लासै 2019 सननि लास्टआव आङो एसे पान्जाबहाय माने बेरायनो थांदोंमोन आरोखि। पान्जाबाव आङो हारसिङैनो मोनसे एक्सप'जार भिजिट हिसाबै आं थांदोंमोन जे अमानि सायाव बा बोरमानि सायाव मा रखम फार्म खालामनानै जे गुबुन स्टेट जेबा पान्जाबा आदार स्टेटनिफ्राय जोंनाव नर्थ इस्टआव इसिबां अमा हाबफैयो बेनि सायाव एसे नायभिजिट खालामनो थाखाय आङो गावनो एक्सप'जार हिसाबै बेरायहैदोंमन। अब्ला नुनो मोन्दोंमोन आङो जे बिथांमोनहा खुब खम जायो अमाखौ, नाथाय इसिबां अमा फार्म खालामो जे सासे फार्मार्सनि फार्माव 1000 2000 अमाखौ नुनो मोनो आरो। औ, दा बिथांमोननिफ्राय आङो सानबाय जे नङा जिनिसा जोंबो मावनो हागोन बा जों मावनो हायो। नाथाय जोंनाव मा बिटिसि हालाम बा आसाम रायजोआव जोंहा माखासे गभमेन्टनि सुबिदाफोरखौ जोङो मोननो हाया, जायनि थाखाय जोंनि फार्मार्सफ्रा एसे माने फासयनांगौ जानानै फैयो आरोखि। जेरै बेंकफ्राबो नांगौखिनि जोंनो सहायखौ होआ। दाथ' बहुद स्किम फैगासिनो दं बा फैबायानो दा जोंनाव हनै मा होनो बेखौ अमानि थाखाय एक्सट्रा स्किम, दाउनि थाखाय एक्सट्रा स्किम, बायदि रोखोम फार्मनि थाखाय स्किम दा बिथांमोनहा प्रभाइड खालामगासिनो दं। जेब्ला आं खालामजेनदोंमोन अब्ला खुनु बेंकआ माने जोंनो खुनु स्किमखौनो हरामोन। मानो होननानै बुङोब्ला जे जोंनि बिटिसि हालाम एरियायाव माने रिफान्ड हरनाय जे रेकर्डआ बहुत गाज्रि होननानै जोङो बाव बेंकआव बेबायदि सुबिदाखौ मोनामोन आरो। दा बेबायदिनो भुगिनांनानै जोङो लासै थिग 2020 सना जोंनि थाखाय कभिडनि थाखाय थांबाय। 21आवबो जों कभिड थांदों। बे कभिडनि गेजेरजों बे माखासे अमा जे फिसाफोरखौ आङो फेदेरै दिनै मोजां पजिसन इसोरनि अननायाव जे फ्राय 300नि गोजौआव अमा आंनि फार्माव दं आरोखि। मा जातनि नोंथाङा बेवहाय अमाखौ फिसिनाय जायो? दा आंनावहाय दङ हेम्पशायर आरो यर्कशायर दं, लोगोसे गवालपारानि थावख्रि बेखौबो दोननो हादों। लोगोसे जोंनि कसुगावआव जेखौ खोमा फिसा जों देसि होननानै बुङो बेबो दं, आरो घुंग्रु खोमा गुवार खुगा सेप्ता बेबो दं।
आरो दा बर्थमान दंबावो आंनाव लार्ज ब्लेक बे जोलैफ्रा आंनाव दा एभेलेबल दं आरो बेवहाय नोंथाङा गिबियाव जागायजेननाय समाव नोंथाङा बबेनिफ्राय बे अमा फिसाखौ लाबोदोंमोन? गिबियावनो आं लाबोदोंमोन गुवाहाटियाव जोंहा खानाफारा भेटेनारिनिफ्राय आं लानानै फैदोंमोन। बेवहाय डक्टर धीरेश्वर कलिता होननाय सासे सार दङ, बे बिथाङा बिनिनो इनचार्जमोन। बिथांनिफ्राय आङो उनाव 10थाखौथ' आं अलरेडि रानिनिफ्राय लाबोदों। रानियाव जोंहा किसुमान फार्मार्स दंमोन, बिथांमोननिफ्राय आं कालेक्ट खालामना लाबोदों। बिनि उननि समाव मोजां जोलैनि थाखाय आङो खानाफारा कलेजनिफ्राय आं लाबोदों आरो बेवहाय आङो प्राय 20थासो अमा लानानै फैदों। बे 20था अमानि फिसाया दिनै खुब सुन्दरैनो आङो मोनदों। आरो माखासे यर्कशायार जोलैखौ आं लाबोदोंमोन सिलिगुरिनिफ्राय आङो यर्कशायार जोलैखौ लाबोनो हादों। बेनिफ्राय गवालपारानिफ्राय आं थावख्रिखौ लाबोदों आरो दिसि फिसाखौ आङो कुसिगावनिफ्राय लानानै फैदोंमोन आरोखि। बाखि बे जिहेथु नोंथाङा गोलाव समनिफ्रायनो बे अमाखौ नोंथाङा जागायजेननानै दिनैसिमहालागै फिसिगासिनो दा बे बिथिङाव नोंथांनिफ्राय आं मोन्थिनो लुबैगोन, नोंथाङा जिहेथु सासे आबादारिया अमा जेरै फार्म खालामग्रा सासे आबादारिया बेखौ जाफुंसार जानो थाखाय बिथाङा माबायदि बा कर्सफोर लानो गोनां जायो नामा, बा बिनि सायाव माबाफोर बिदिनो माबाफोर ट्रेनिंफोर लानो गोनां जायोमोन? नोंथाङा लादोंमोन नामा? एक्सुवेलि आंहा बेबायदि फार्म खालामजेननाय समाव खुनु ट्रेनिं गैयामोन। बा ट्रेनिं लायोब्ला मोनसे सुबिदा दं, बा ट्रेनिंखौ लानाया गाहाम। मानो होननानै बुङोब्ला जोङो खमसे खम बेसिक नलेज जेखौ जों बुङो एसे जों सोलोंखायोब्ला जोंनि अमा फिसिनायफ्राव बिनि माखासे मुलि जाहोनाय बा माखासे जोंहा बिनि लोमजानायफोरखौ जोङो हमनो हानाय जानांगौ आरोखि। दा आं बे समाव जेब्ला आं मावजेनोमोन खुनु नलेजआनो गैयामोन, आंहा खुनु गियान गैयामोन अमानि फारसे, बाव माखासे थैजादोंबो। बिनि उनाव आं भेटेनारि डिपार्टमेन्टनि माखासे डक्टरफोरखौ लेंहरोमोन आरो थारमाने बिस्राबो ओरैबायदि बेस्थ' थायो, गभर्नमेन्टनि माखासे खामानि थायो बिस्रा, माखासे गावसिनि स्टाफ खमबो दं भेटेनारि डिपार्टमेन्टनि, जिहेतुके बिटिसिआव बहुद खम जोंनि डक्टर्सफ्रा। फुङाव लेंहरबाय बेलासियाव सफैयो, अमाफ्रा माने बेमारजों एसे रासिन जालाङो। दा बेफोरखौ सिन्था खालामनानै आं प्रेक्टिकेलि मावनाय जाबाय आरो जे दिनै मोनसे टेब्लेट गाबोन मोनसे टेब्लेट बिदि मिथिनानै दिनै इसोरनि अननायाव ओरैबायदि जादों जे खुनु डक्टरनि गोनांथि माने फैयाखै आंनाव। नंगौ आं मालाबा मोजां डक्टरनि साजेसनखौ लायो दाबो, मानो होनना बुङोब्ला गासिबो जिनिसा डक्टरनि जे रोंगौथि बेखौ सासे फार्मार्सआ लानो हाया। मानो होनबा बिसोरो मोनसे फरायनानै मोननाय शिक्षा आरो जों प्रेक्टिकेल मावलांनाया এটা आलादा जिनिस आरो जे आलादा जिनिस होनना मा होनबा बिसोरनि रोंनायजों जोंनि रोंनायजों बहुत डिफारेन्सखौ जों नुनो मोनो। जों प्रेक्टिकेल मावदोंब्लाबो किसुमान मेडिसिनफ्रा जों मिथिस'यैयाव जों होनो हायैयाव जों साजेसनखौ लानांगौ जायो। नोंथांनिफ्राय आं मोन्थिनो लुबैगोन जे जोङो नुयोब्ला नै दाख्लै साननैसो सिगाङाव जे अदालगुरियाव गोबां फार्मारफोरनिया जाय बिथांमोना अमा फिसिदोंमोन बिथांमोननि अमाया थैनायखौ जों नुनो मोन्दों, जे आफ्रिकान सेन्ट्रेल जोहै थैनायखौ जों नुनो मोन्दों। दा नोंथांनियाव बे गोहोमा गोलैयाखै नामा, बा क'क्राझार हिसाबाव बे गोहोमा गोलैयाखै नामा? नंगौ, उदालगुरियाव जोंहा फार्मार्स बापन बिथांमोननि फार्माव एसे एफेक्ट आफ्रिकान स्वाइन फिभार, माने किसुमान मिडियाफ्रा ओरैबायदि मोनसे गाज्रि बारहावा लाबोदों जे बारहावाया माने जोंखौ गिख्रां होदों आरो जे ओरैबायदि आफ्रिकान स्वाइन फिभारखौ जोंनि मानसिफ्रा बुंनो हायैयाव आफ्रिकान स्वाइन फ्लु सोदोबखौ लानानै फैदों। बे फ्लु लानाय लोगो लोगो जोंहा मा मोनसे गाज्रि बारहावा सोमजिदों, जाय बारहावाया सारा बिटिसि हालामावनो एफेक्ट जादोंमोन। बिनि क्लेरिफिकेसनखौ आङो गुबुन निउस चेनेलाव बुंखानाय जाखाबाय। अब्लाबो आं बुंगोन जे आफ्रिकान स्वाइन फिभारा ओरैबायदि मोनसे लोमजानाय जिनिस, जे लोमजानाया बा जे बेमारा खुनु वर्ल्डआवनो मेडिसिनखौ दाबो होनो हायाखै, दासिमहालागै गैया बिनि भेक्सिना। आं बेनिखायनो रिकुवेस्ट खालामदोंमोन जे सारा मुलुगाव कर'ना भाइरास बा कभिडनि बे भेक्सिनखौ बरननो हादोंब्ला अमानि बे गिख्रांथाव आफ्रिकान स्वाइन फिभारनि जे भेक्सिनखौबो बरननांगौ होननानै जों डिमान्ड होनो सेस्था खालामगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंहा भेटेनारि डिपार्टमेन्टआव गभर्नमेन्ट अफ इन्डियायाव गिदिर साइन्टिस्टफोर जोनोम मोन्दों। बे साइन्टिस्टफोरखौ जुदि जोङो गभर्नमेन्टफ्रा जुदि प्रेसार होनानै मावहोनो थाखाय जुदि बिथोन होयोब्ला बा गभर्नमेन्टआ सेस्था खालामोबा आं सानो खुब सम्भब आफ्रिकान स्वाइन फिभारनिबो भेक्सिनखौ बरननो हानांगौ।
दा नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन गोबांनो बर'नि जाय नैबे आबादारिफोर दं अमा फिसिनो फार्म खालामनो जाय बिथांमोना गोसो दङ दा नोंथांनिफ्राय मिन्थिनो लुबैगोन जे मासे फिसाया बा बेखौ फेदेरजासिम जेसेबांलागै फेदेरो बेसेबां कुवान्टिटि बा बेसेबांसो बेवहाय खरसा जायो मासेखौ जुदि हमनानै नायोब्ला एक नाम्बाराव जाहैदों गावनिनो अमाया जुदि फिसाब्ला बेनि एक्सपेन्डिचारा आलादा जागोन बायनानै लाबोनाय अमाखौ फिफैनायब्ला बेनि एक्सपेन्डिचारा आलादा जागोन बा खरसा आलादा जागोन जेरै जोंनि जे अमाफोरनि दामफ्रा भेलुफ्रा फिसानि भेलुफ्रा 2 मास बारनाय लोगो लोगो हेमसियार अमानि दामा फ्राय 5,000 मिनिमाम आरो यर्कशायारखौ जुदि बायनांगौबा जोंहा 6,000 दा जुदि अमाखौ 2 मासाव जुदि जोङो 5,000नि बायखानानै लाबोखांनायनि उनाव जों फेदेरनो मिनिमाम 7 मास जोंनो टाइम नांगोन बा 8 मास टाइम लागोन दा 7निफ्राय 8 मासनि गेजेराव नोङो जुदि जाहोनांगौब्ला जोंना सोनारगोन नोंनि सायाव माने नोङो बायनाय दानाजोंनो जाहोजोबगोन ना नोङो माखासे गावनो आखाइजों बानायनानै जाहोगोन दा बायनाय दानाखौ नोङो जाहोनांगौबा दिनैनि थारिखआव पार किल' मिनिमाम 30 थाखा केजि अमानि दानाया आरोखि मानो होनबा अमाया दानाया बिभिन्न क्वालिटि थायो फिसानिया आलादा जानाय थिग देरफुनाया आलादा जानाय बा बुन्दानि थाखाय आलादा बा गाभिन जानायनि थाखाय आलादा बेबायदि जोंहा डिफारेन्स टाइपनि दाना थायो आरोखि बे दानाफोरखौ जुदि जोङो कमप्लिट सिस्टेमेटिकेलि जाहोयोब्ला जोंनि एक्सपेन्डिचार बा खरसा बारायो दा बेखायनो जों मा खालामनांगौ खरसखौ खमायनो थाखाय मिनिमाम बा मिनिमाइज खालामनो थाखाय जोंहा मा खालामनांगौ जेनेबा जुंखाम जों बायनांगोन खम रेटआव दिनैनि थारिखआव जुंखामखौ जों मोनोब्ला जुंखामनि रेटआ 18निफ्राय 20 थाखा जों मोनगासिनो दं केजियाव प्लास ना गोरान जों एसे लानांगोन बेनिफ्राय जोंहा सापर गुरा जे गमनि गुन्दैखौ जों मोननो थाङो थिग बेबायदिनो जोङो माइरं माने माइनि गुन्दै बा माइरंनि पालिस्टिखौ जों बुङो बेखौ जों ज' खालामनानै लागायनानै होयोब्ला जोंनि एक्सपेन्डिचारा खम जागोन अर्थात जों सेस्था खालामनांगोन जे मासाव 1,000नि जाहोयोब्लानो जाहाथे अमाया देरनांगोनबो बेबायदि नङा जे अमाखौ जों खम जाहोनोसै अमाया देरला बेवहाय नोंहा आल्टिमेटलि मा जागोन लसकान दं नोंनि मास बारनाय लोगो लोगो अमानि देरनायाबो नांगोन नङाबा नों दरखार नांगौखिनिसिम देराबा नों फैसा मोननाय नङा ओंखायनो फैसाजों लोगोसे जोङो जाहोनायखौबो जाहाथे बेस्ट निउट्रिसन जाहोनो हायो जाहाथे 7निफ्राय 8 मासनि गेजेराव मासे अमाखौ जोङो फानोब्ला 18निफ्राय 20,000सिम थाखाखौ मोननो हानाय जों जानांगोन नङाब्ला जोंहा मा जागोन लसकान जागोन लसकाना बोरै जागोन जे मासे अमाखौ जुदि 5,000आव फिसायाव बायोब्ला नेक्स्ट अमाखौ जोंहा फेदेरनो थाखाय 8 मास दोनोबा 8,000 8 आरो 5 मास जाहैगोन नोंना 13,000 दा 13,000 जोंहा जिहेतुके खरस जाबाय मारै होनना बुङोब्ला 5,000 फिसानि दाम बायनाय औ प्लास नोङो जाहोनाव 1,000 करि जायोब्ला 8 मास फियोब्ला 8,000 8 फार्स्ट 13 दा नोङो बेखौ जुदि फानहरोब्ला 19,000 फानहरोबा नोंहा लाब मोनगासिनो दं बेसेबां 4,000 5,000ल' जोंहा लाब मोननो थाङो आरो मालायनि अमा फिसाखौ जुदि जों बायोब्ला दा बे अमायानो जुदि गावनिनो फिसाब्ला अब्ला बिनि प्रफिटआ आलादा जालायबाय 6,000 औ माने 5,000आ एड जाहैलायबाय प्लास 2 मासा बारायबाय नोंना जाहोनाया अर्थात 3,000 प्लास देरबावबाय अर्थात जेराव 4 बा 5,000 लाब मोननांगौ बावहाय नोङो 9,000 12,000 जों लाबखौ मोनहैबाय आरो दा बेबायदिनो जोंनि अमा फिसिनायाव गावनिनो फिसा फिसिनाया मोनसे आलादा प्रफिट आरो बेवहाय जोंहा मोनसे अंक थाबावो जे अंकआ जाहैदों जोंखौ आलादा मोनसे लाबोबावगोन जे मासे अमा बिमाखौ जोङो फिसा मोनसान्दि बेसे गोबाव फिसिनांगौ बहुतआनो प्रश्न खालामो दा बेखौ आं नोंथांमोननि चेनेलजों स्पष्ट बुंनो सानदों जे मासे बिमाया सार्भिस होनो अर्थात बुन्दा होनांगौसिम बैसोआ एटलिस्ट 5.5निफ्राय 6 मासाव होनांगौ जायो आरोखि अमाखौ जुदि मोजाङै मोननांगौब्ला बा अमायाबो मोनसे बैसोजों खोथा दं मानसिफोर बायदि बेहाबो मोनसे जुनारब्लाबो बिसिनि प्रजनन क्षमता फिसा होनाय मोनसे क्षमता थायो बे क्षमताया दोनोब्लासो जोंनि फिसाफ्रा मोजां जागोन अमायाबो बेबायदिनो बैसो जानानै जुदि जोङो सार्भिस होयोब्ला बिनि फिसाफ्रा क्वालिटि फिसा जागोन आरोखि दा 6 मासाव जुदि नोङो बिनि फिसाखौ बा बुन्दा होयोब्ला 4 मास जोंहा नांगौ अमा मासेया फिसा जायैनो 4 मास नांजोबा 114 दिन नांगौ टोटाल 4 मास जानो 6 दिन खम नांगौ आरोखि दा बे 4 मास जों लामसाम हमोब्ला ओरै जों 6 ओरै 4 अर्थात 10 मास जाहैबाय 10 मासाव नोंनि अमाया फिसा जागोन
होमब्ला नोङो मास मोननै जों बेखौ आरो मा खालामनांगोन आदार जासान्दि दोननांगौ जाहैलायबाय अर्थात 12 मासाव जोङो मासे अमा बिमानि फिसाखौ मोननो हागोन दा बिनि लाबा आलादा बोरै आलादा होनना बुङोब्ला अमा मासे बिमाया खमब्लाबो माबानिफ्राय 6था फिसा होगोन होजेननाय फिसायाव फार्स्ट टाइमाव जेब्ला जों बिनि फिसाखौ मोनगोन मिनिमाम माबानिफ्राय 6था आरो मोजां खाफाल दंब्ला जोङो 10थाबो मोननो हागौ दा जोङो 6थाखौनो मिनिमाम हमबाय दा 6था जायोब्ला जोंहा मा जागोन बे अमा फिसाखौ जोङो 5000 केजि जुदि फानोब्लाबो मासे अमाखौ जुदि 5000 केजि जुदि फानोब्लाबो बे अमाखौ जों बेसेबां मोनगासिनो दङ 6 5 गुन 30,000 नोङो फैसाखौ मोनगासिनो दं बे बिमानिफ्राय बे बिमाखौ नों खय मास जाहोखो 12 मास जाहोदों अर्थात 12,000 थाखा जाहोबाय नों प्लास बे फिसाखौ नों सोरबाबा बायदोंमोन 5,000 बायदोंमोन 15,000 गारदों नों एफा एनै मेन्टेनेन्स खालामनाय माबा माबि जाहोनाय लोंहोनाय एक्सट्रा 3,000 गारबावदो नोङो 18,000 अलरेडि नोङो बे अमानि खिथुआव गारलांबाय खिन्थु बे अमाया नोंनो 6था फिसा होयोब्ला मिनिमामाव होमब्ला नोङो 30,000 मोनबाय अर्थात 10,000 लाब नोंनो होबाय प्लास गाव दंबावो बिमायानो बुजिदोंना खोथाखौ गाव बिमाया थालांबावबाय लाब प्लास फिसायानो नोंनो 12,000खौ एक्सट्रा लाब होबाय 18,000खौ नोङो दाननानैब्लाबो दा बेबायदि अंखजों जोंनि अमा बिजनेसखौ जों खालामनो हायो आरोखि दा गतिके बे अमानि बिजनेसा जोंनि थाखाय लाब गोनां नाथाय अमा फिसियोब्लानो जाया अमा फिसियोब्ला जोंहा माखासे बाय'सिकिउरिटि जेखौ जोङो बाहेरानिफ्राय थांलाय फैलाय मानसिखौ जों हाफोरलाबायनाङा गोसो जाबानो सोरखौबा न'आव सोरलाबायनाङा फार्म सिङाव जानला मोनला हाफोरलाबायियानो जोंनि बाय'सिकिउरिटि होनाय आरो बे बाय'सिकिउरिटिखौ जुदि दोननो हायाब्ला नोंनि फार्मा बिनस्थ' जानो हागौ आरो साखोन सिखोन दोननांगोन थाम्फै थुम्फैनिफ्राय जोङो गोजानाव थानांगोन साइडआव ब्लिचिं पाउडार होनांगोन आरो फार्म सिङाव जोङो बिदिनो पटास दै होनांगोन आजिखालि मार्केटाव मोजां कीटनाशक एबा भाइरास दानगारग्रा मेडिसिन माखासे मोननो हायो जों बेफोरखौ होयोब्ला जोंनि फार्मा सेफ जायो आरो नोंथाङा जिखिनि प्रडाक्ट जायो बा नोंथांनाव जिखिनि फार्माव जिखिनि अमा नोंथाङा मोनो बेखौ नोंथाङा बहाबा साप्लाय हरो जोंनिफ्राय दा बर्थमान साप्लाइया बहुद जायगायाव जों साप्लाय हरनो हागासिनो दं बा आं पार्सनेलि बहुद जायगायाव जों हरो जोंहा टुरा मेघालय दं जोंहा बेनिफ्राय जोंहा नागालेण्ड पार्टि थायो बा जोंना भुटान रायजोआव जिहेतु जोंना जोंनि खाथि हिसाबै जुदिअ जोंनि एक्सपर्ट इम्पर्ट लाइसेन्स गैयाब्लाबो जोंनि माखासे बेफारिफ्रा सुन्दरकरि जोंनिफ्राय अमाखौ लानानै थाङो आरो जों मोजां रेट मोननो हायो आरो मार्केटनि थाखाय आं सानो जोंहा सिन्था खालामनांगौ बारा गैया जोंनि पाब्लिकफ्रा जोबोद सिन्था खालामो मास मोनसे मोननैयाव जोंनि नैबे ढौआ आफ्रिकान फिभार ढौआ एसे गाज्रि बारहावा लाबोदों बेखौ लानानै जोंनि पाब्लिकफ्रा जोबोद एसे गिख्रांनाय फैदों बे गिख्रांनायफोरखौ बिनस्थ' खालामनाय बा गिख्रांथाखौ जुदि जोङो गैया खालामनांगौबा जोङो पजिटिभ सिन्था खालामनांगोन आरो जोबोर जोंनि गेजेरावनो किसुमान मानसि थायो बे समाजखौ गुबुंले खालामनो गोसो खालामनाय बा समाजाव मोनसे गाज्रि मेसेज होग्रा मानसि थाखायो दा बेफोरखौबो आङो नोंथांमोननि चेनेलजों खावलायदों नोंथांमोनहा जे बिथांमोनहा अमा फिसिदों बिथांमोनहा मोजाङै मिथिखागौ जे जोंनि अमा फिसिनायनि जे खस्थ'आ मा आरो अमा फिसियोब्ला जोंहा बिनि जाहोनाय डे बाय डे जोंनि खरस बे बेसेबां खरस दं दा बेफोरनि गेजेराव माखासे गोसो गाज्रिनि मानसिफोर थायो जोंनि समाजाव गाज्रि मेसेज लाबोनो हाग्रा मानसिफोर थायो बा लाबोग्रा थायो नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोनहा एनि टाइम पजिटिभ सिन्था खालाम आरो पजिटिभ सिन्था खालामनानै समाजखौ गोग्गो आरो साखोन सिखोन दोननो थाखाय जों सिन्था खालामनांगोन अमा फिसिनानै जे बहुद गामिनि जोंना सुबुंफोरा गावनि फिसाखौ फोरोंनाय गावनि माइ गायनाय गावनि बिभिन्न धरन न' बांफ्राव डेभेलपमेन्ट खामानि मावनायाव जोबोद मोनसे हंखा सुंनाय बायदि जोङो बयबो समाजखौ दाबोदों बे दानिफ्रायल' नङा सोलिबाय थानाय जोंनि आबै आबौमोननिफ्राय जों नुबोनाय गतिके आङो खावलायदों जोंनि मानगोनां अमा फिसिग्राजों लोगोसे गासैबो बड'लेण्ड हालामनि रायजो राजा नोंथांमोना माब्लाबाबो गाज्रि मेसेज होनो नाङा आरो गाज्रि मेसेजनिफ्राय गोजानाव थानांगौ जों सब समय पजिटिभ सिन्था खालाम आरो पजिटिभ सिन्था खालामबासो जोंनि बिटिआर हालामा उन्नतिखौ जाबोगोन आरो उन्नति नांगौब्ला जोंनो नांगोन मा खौसेथि नांगोन आरो खौसेथिनि गोहोआनो ओरैबायदि गोहो जे सम फैयोब्ला नोंथांमोना खोनादों बड'लेण्ड पिग मिसन मोनसे जे गिदिर साबजेक्ट दा बे बड'लेण्ड
पिग मिशन साबजेक्टआ ओरैबायदि जाबाय जे इमप्लिमेन्टेसन जानो थांगासिनो दङ दा बहुतआनो बहुत कुइसन खालामो बहुतआनो बहुत बायदि रोखोम सिन्था खालामो जे गभर्नमेन्टनि स्किमा गभर्नमेन्ट मावगोन बावहाय सोरबा राहुल नार्जारि बा सोरबा उमुक बेबायदि खुनु पार्सनेलिटि जोंहा बाव गैया नाथाय आं बेखौनो सिन्था खालामदों जे जों अमा फिसिग्रा हिसाबै जों अमानि आबाद खालामग्रा हिसाबै जों अमाखौल' बुजिगौ गभर्नमेन्टआ मा मावदों मा मावगोन जों बे फारसे जोंहा नायनांगौ जेबो गैया दा गभर्नमेन्टआ गभर्नमेन्टनि खामानि मावगोन जों गावनि खामानिखौ मावबाय थागोन दा राहुल नार्जारि हिसाबै एज ए फार्मार आं अमाखौल' मिथिगोन सोर गभर्नमेन्टआ मा स्किम मावदों सोर गभर्नमेन्टआ मा स्किम लाबोगोन बेखौ आं नायनो दरखार गैया आं फार्मार्स हिसाबै मावगासिनो दं आरो आं आसा खालामदों बिटिआर ओनसोलाव हाथ्राब्लाबो जोंखौ नायनानै जाहाथे आवगायबोयो जोंनि फंबाय बिनानावमोन जोबोद माने गोरों गोरा जानानै दङ बिथांमोनहाबो जाहाथे साइन्टिफिकलि अमा फिसिनायाव जोंजों जुदि सहाय खालामफायोब्ला निस्सय जोंनि बिटिआर ओनसोलावबो मोनसे समाव जे अमानि जे मार्केटखौ जों लानो हानांगौ आरो अमानि जे हाब खालामनो नागिरनाय जोंनि सिमां बे सिमाङा जाफुंसारगोन होननानै आं आसा खालामो आरो नोंथांनाव मोनसे सोंथि सोंनो लुबैदों रायजो राजाफोरा मोनसे कमेन्ट्स जोंनियाव होदोंमोन दा बेवहाय बिथांमोना बुंदों मा दे खायसे ओरैबायदि जायगा दं जाय जायगाफोराव नैबे फार्मनि जे अमाफोर बै अमाफोरखौ लकेलनि एरियानि मानसिफोरा जानो नागिरा दा बा एक्सेप्ट खालामनो नागिरा बर' रायजो राजाफोरा खायसे खायसे रायजोफोरा दा बे बिथिङाव मा बुंगोन माबाफोर इफेक्ट दं नामा बे आदारखौ बा बे अमाखौ जानायाव दे बै रायजो राजाफोरा माबाफोर जागोन नामा बेवहाय मोनसे सोंथि जानानै फैदों मा बुंगोन बे समाव बेवहायहाय जोंनि रायजो राजाफ्रा कनफिउसन दङ मा कनफिउसन दं माने फार्माव फिसिनाय अमाया बिराद मेडिसिन होयो बा बिराद भिटामिन होनानै देरहोयो बा बिदिबायदि गाज्रि मोनसे सिन्थाधारा जोंनि समाजाव दङ आरो जेराव नोङो मोनसे समाव बयलार दाउआबो बे न'आव फिसिनानै बिराद बिजि थुयो माबा खालामो होननानै जोंनि रायजो राजाफ्रा जायामोन खिन्थु बयलार दाउ आरो जोंनि लकेल दाउनि डिफारेन्सआ आलादा अमानि खेथ्रआव ओरैबायदि जाहैगोन बियो नोंथांमोना फल' खालाम बे लामायाव खानाय हाब्रुआव उन्दुग्लुंनाय बा सोरनिबा नैबे अखा हानायाव लेथ्रा दैयाव उन्दुनानै जोङो जे अमाखौ खायो खि सोरनिबा फायखाना सिङावबो नुनो मोनगोन नोंथांमोनहा सोरनिबा फायखाना सेर सोरनिबा माबा लेथ्रा जायगायावबो नुनो खानाय बेखौ जेब्ला मार्केटआव लाबोयो नोंथाङा नायदों नामा जे बबे जायगानिफ्राय लाबोदों बे अमाखौ नोंथाङा बुजिदों नामा बे फायखाना सिङाव खानाय ना बबेबा लेट्रिन सेराव खानाय ना बबेबा हा गाज्रि जिनिस जानानै देरनाय रावबो सिनाया जुदि फार्मनि अमाखौ जायोब्ला आं बुंगोन दाथि जे जोंनि अमाफ्रा साइन्टिफिकलि आरो हाइजेनिक जागोन आरो बे स्टेन्डार्ड जागोन जोंनि अमाया खियाव उन्दुसोमनो मोना माने जोंनि फार्मनि अमाफ्रा खियाव उन्दुसोमनो मोना थाम्फै अरजानो मोना लेथ्रायाव थानो मोना बेनिफ्राय जोंनि अमानि जानायनि जे आइटेमफोरखौ खोनाबा नोंथांमोना आसुरि मोनगोन जे जुंखामनि गुरा माखै जुंखामनि गुरा सापरनि गुन्दै जों गुन्दै जाहोआ खारन गुन्दै जाहोयोब्ला जोंनि अमाफ्रा देरा नोंथांमोना खेल जे जोंनि गामि सिङाव जे बहुतआनो अमा फिसियो बहुतआनो बुजिगौ गुन्दैल' जाहोनाय अमाया देरा बा अफ्रि खाथ्लाखौ जों जाहोयो खिन्थु जे अमानो जों अफ्रि खाथ्लाजों गुन्दै लागायनानै जाहोयोब्ला बे अमाया देरगोन खिन्थु बेवहाय जुदि गुन्दैल' दैजोंल' होयोब्ला बे अमाया देरनाय नङा आरोखि दा नोंथांमोनखौ आं डिफारेन्स खोन्थानाया मा जानांगौ आरो जानाङा रायजोफोरनि खोथा बेखौ आङो राहुल नार्जारि हिसाबै आं एक्सट्रा बुंनो खैया जे आं जेखौ बुंदों जे लेथ्रा जायगायाव खानाय जों नुनो थाङा नायनो थाङाखै आरो जोंनि अमाफ्रा फार्म सिङाव न' सिङाव थायो डिफारेन्सआ जेबो गैया जोंनि अमाफोरखौ जोङो मा खालामो सिस्टेमेटिकेलि जाहोयो आरो मा क्रिमिनि मुलि जों टाइमाव जाहोयो क्रिमिनि मुलि जाखांबा जों लिभार टनिक जाहोयो अर्थात जों मानसियाबो जाखायो क्रिमिनि मुलिखौ जानांगौ जायो लिभार टनिकखौ जों मानसियाबो जाखायो ना गोरान होयो जोङो बेनिफ्राय जोङो बेलेन्स फिड जुदिअ सोरबा बायनानै जाहोयो सोरबायाबा गावसोरनो आखाइजों बानायनानै जाहोयो गतिके नोंथाङा सिन्था खालाम हाब्रुआव सोरनिबा फायखाना सेराव खानाय सोरनिबा लेथ्रायाव खानाय अमाखौ जानानै मोजां मोनो ना जोंनि न'आव दोननानै स्टेन्डार्डलि दोननाय अमाखौ जानो मोजां मोनो दा बेफोर गासिबो सिस्टेमेटिकआ मा जों बानायनाय जों मानसियानो बानायो जों मानसियानो मुगैयो आरो जों मानसियानो बादाबो खालामलायो आरो मा दा फार्मनि अमाखौ जानांगौ साजेसन आंनिफ्राय होगोन आंनिफ्राय आं बेक्तिगत हिसाबै जे फार्मनि अमाया खुब स्टेन्डार्ड जायो हाइजेनिक दोनो जोङो खुनु लेथ्रा थाया आरो अमाखौ मेडिसिन होनानै जिबनावबो देरहोनो हाया खारन बे मेडिसिनजों देरनाय जिनिस नङा बेबो मोनसे जिबनसो
नों जुदि सासे मानसिखौ मुलि होनानै हाखु दाखु देरथों होननानै जाहोबा देरगोन नामा सासे मानसि गथ'साया नोंथांमोना सिन्था खालाम बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम जानानै लासै लासै देरलांनांगोन बेबो थिग अमायाबो बेबायदिनो नंगौ अमानि जोलै हिसाबै देरनाया एसे आलादा देरनाय गिदिर साइज जागोन फिसा साइज जागोन दा जोंनि लकेल अमाफ्रा जेखि जाहो दा जाहो जोंनो बोसोरसे बारखानांगोन होमब्लासो बिनि अमानि देरनायखौ जों नुनो मोनगोन थिग जोंनि अमाफ्रा मा जागोन जोलैयानो गिदिर जारखा बेखौ 8-9 मासनि गेजेराव नोंथाङा आरामसे 90 केजिखौ मोनखागोन मानो होनबा बिसोरनि ग्रथआनो आलादाखा जागोनबो बिसोर बुरजा देरगोनबो खिन्थु बिदि नङा जे मुलि होसोमनानै देरगोन बा मुलि होनानै बेखौ फेदेरनो हागोन बे जिबनावबो बे सिन्थाधाराखौ जोंनि समाजाव बा जोंनि रायजो राजाफ्रा साननाङा आरो आं एसे फार्मार हिसाबै आरो जोङो सुस्थ' समाज लुबैयो समाजखौ जों गुबुंले जाजानो लुबैया आरो जोंनि अमाखौ जानानै जोंनि दाउफोरखौ जानानै जोंनि खाथि खालानि रायजो राजाफ्रा जाहाथे बेमाराव गोग्लैया असुस्थ' जाया जों बेखौसो इसोरनियाव कामना खालामो गतिके जों मुलि होनाय देरनाय बा माबा मेडिसिनजों मानायनाय बे जिनिसखौ एसे आं राहुल नार्जारि हिसाबै आं फार्मार हिसाबै आङो गोरायै बुंगोन जे खुनु मुलि होनानै बा मेडिसिन होनानै अमाखौ देरहोनायनि जोंनाव फर्मुला गैया फर्मुलाया जोंना बेल'नो जे अमाया टेस्ट जानांगौ जोंना गोथाव जानांगौ आरो हाइजेनिक थानांगौ टाइम मथे जों क्रिमिनि मुलि होनांगौ टाइम मथे जों लिभार टनिक होनांगौ आं बिसिमखौ बुजिगौ आरो नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जे नोंथाङाथ' अमा फिसियो खायसे ओरैबायदि दं गोदान जा आबादारि बा जानो लुबैनाय बा गोदान फार्म खालामनो लुबैनाय बिथांमोन दङ दा बिथांमोननि थाखाय नोंथांनाव जुदि फिसाफोर नागिरोब्ला बा ब्रिड नागिरोब्ला नोंथांनो मोनगोन नामा मोननायनि सुबिदाफोर दं नामा जथेस्थ' सुबिदा होयो आं जोंनि क'क्राझार हालामाव गैयाब्लाबो आंनि थुलुंगानायाव दिनै आं बुंनो हागोन खमब्लाबो 50निफ्राय 60 जन मानसिया आंखौ नुनानै मावनाय आंनि फंबायफोर लांदों खुब सुन्दर फार्म खालामहैदों बिसोर आरो आं आसा खालामबावगोन आंनाव जुदि एभेलेबल फिसा थायोब्ला आं नोंथांमोननो हरनो थाखाय रेडि दङ आरो जोलै मोजां बासिनानै हरनायानो आंनि दायित्व आरो कर्तब्य मानो होननानै बुङोब्ला गोदान फार्मार्सफोरखौ जों माब्लाबाबो अन्याय खालामनाङा फार्मार्सआ मालाबाबो गावखौ बुथारलायनाङा मोजां सिन्था खालामनानै मोजां जोलै हरनायानो आंनि दायित्व आरो कर्तब्य होनना आं सानो आरो नोंथांमोना जुदि सोरबा फिसा नांगौब्ला आंनाव खबर लानो हागोन बेखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंना दोनखाबाय नोंथाङा अमाजों लोगोसे गुबुन बिदिनो फिसाफोर फिसियो नामा जे अमानि अनगायैबो गुबुन फिसिबावो नामा माने अमायाथ' जोंना जाहैदों मा 8 मास 9 मासजों मोननाय फिसा माने फैसा दा बेखायनो आं मा खालामो हांसो लाफायो आरो दाउ लाफायो बहुतानो मिथिखागौ आंनि फार्मखौ राहुल नार्जारिनि फार्म थिथागुरि होनोब्ला आंनाव दिनैबो नोंथांमोना नुनो हागौ 600नि गोजौआव लकेल दाउ दं 300निबो गोजौआव हांसो दङ बिटेल जातनि बोरमा दं आंहा थिग बेबायदिनो जोङो इन्टिग्रेटेड फार्मिं खालामबा जोंहा मा जायो थाखा फैसाया एसे जोंनाव मा जागोन हमखा सुनाय बायदि जायो आरो मा जे दिनैनि थाखाय ओरै फैयाखै ओरैनि थाखा फैबाय बे दाना जाहोनायाव खुब मोनसे जोंनो सहाय खालामो आरोखि बेनिखायनो आं बेखौबो होनगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना जुदि अमा फिसियोब्ला बेजों लोगोसे दाउ फिफानो हायो दाउजों लोगोसे हांसो फिफानो हागोन हांसोजों लोगोसे बोरमाबो फिफानो हागोन जुदि बिदि फिसियोब्ला जोंहा मा थाखा फैसाया मोनसे नङा मोनसेजों जोंहा फैनायनि चान्स थायो दा बेवहाय आङो मोनसे सोंथि नोंथांनाव सोंनो लुबैदों आरो खायसे फार्मार बिथांमोना एसे मोनसे सोंथि जाखांगोन बिथांमोनाव जे अमा फार्म खालामनो थाखाय बै फार्मनि जाखिनि फार्म बानायगोन बेनि डिजाइनफोरा माबायदि जानांगौ माबायदि जायगायाव बे बानाय जायो आरो बेसेबां गुवार बेसेबां गोलाव बे जानांगौ बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा बियो मेन माबाखौ डिपेन्ड खालामगोन जोंहा जुदि न'खौ नोङो नोंनि बाजेटनि सायाव खालामगोन नों खम खरसजों खालामनांगौनि मोनसे बाजेट थायो से नोङो 2 लाख 1 लाखजोंबो नोंथाङा फार्म खालामनो हागोन दा फार्म खालामनांगौबा जोंनो मा खमब्लाबो 6x7 रुम मोनसे रुमखौ 6x7 आरो न'खौ नोंथांमोनहा ओरैबायदि लुयोब्ला सा आरो खोला गोलाव आरोखि सा खोला जायोब्ला जोंहा मा जागोन सानजाजों सान ओंखारा होमबा बे सान ओंखारोब्ला सान्दुं नांफैनाङै आरो साना जेब्ला हाबगोन सोनाबहा थिग बेबो साननि सान्दुं नांनाय माने नोंथांनि फार्मा गोरान जानानै थानांगौ आरो मा औ मानोबा मोनामनाय थाला अब्ला बा नोंथांनि फार्मा स्टेन्डार्ड थागोन थाम्फैफ्रा जाला दैब' बा दै गुसु बा बिफां लाइफां बांद्राय सिङावबो जों फार्म खालामनाङा थिग सान्दुंबो जानांगोन एसे सायख्लुमबो जानांगौ
बिफां थानाय एसे जानांगोन बेबायदि नङा जे बिफां सिं अबा सिङाव बा गय सिङाव जों लुयो बुहुदानो बेबायदिनि अमाफ्रा मा जायो फार्मफ्रा एसे दुरबल जायो आरो बेमार जानाया रासिन सोमजियो मानो होनबा गुसु जाबाय थागासिनो दङ गोलोम बोथोराव एकदम थिग थागोन बियो गोजां बोथोर समाव बिनि गुसुआ बांद्राय जागोन दा बेनिखायनो आं साजेसन होगोन जोंनि फार्मार्स गोदानफोर जुदि गोसो गुदुं दङब्ला नोंथांमोनहा साखोला न'खौ साखोला लुनानै नोंथांमोनहा गेजेरजों लामा होनानै 3 फुट गेजेरजों लामा होनानै रुम मोननै बर्ड साइड 6x7 बेबायदि सिस्टेमै जुदि नोंथांमोना खालामोब्ला नोंथांनि केपासिटिनि सायाव सुन्दरखै न' लुनो हागोन आरो मोजाङै जुदि बुजिनो थाखाय बा दोननो थाखायबा नोंथांमोना आंनावबो साजेसन लानो हाहरगोन बिभिन्न टेलिफनिक जगाजगै नोंथांमोना लानो हागोन बेनि थाखाय आङो एनि टाइम रेडि जाखांफु जाय बिथांमोना फार्मार जानो लुबैदों बा अमा फिसिनो बिथांमोना गोसो जाना दं बिथांमोनखौ नोंथाङा माबाफोर खावलायगोन माबाफोर साजेस्ट होगोन नामा जोबथारनायाव आं साजेसना बेनो नोंथांमोनहा गोसो गुदुं जाय अमा फिसिनो गोसो गुदुं जोंनि लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरखौ आङो खावलायहरदों नोंथांमोनहा आंजों सुन्दर करि जगाजग लानो हागोन माबाफोर जुदि साजेसन बा माबाफोर जुदि रोंनांगौ दङब्ला नोंथांमोना एनि टाइम वेलकाम डे नाइट आं साजेसन हरनो थाखाय रेडि दङ आरो जोंनि हारिखौ बोखांनायाव आंबो सानो इसोरा जुदि खालामलाङोब्ला हारिनि जौगाखांनाय खामानि मावनो थाखाय आङो एनि टाइम रेडि दङ आरो अमाल' नङा बिभिन्न लाइफ स्टकआव नोंथांमोना एनि साजेसन दाउ बोरमा बा हांसो स्पेसियेलि अमाखौ आं होनगोन बे अमाफोरखौ फिसिनायाव माबाफोर जुदि नोंथांमोना रोंनांगौ दङब्ला खुनु गिनांगौ गैया आरो खुनु गोनो गोथो जानांगौ गैया अमा फिसिनानैबो जोङो मोजां जिबन खुंनो हागौ बा मोजां जिबन जों लानो हायो गोदोनि बायदि जों अमा फिसिनाय लोगो लोगो मुगैजानाय बा गाज्रि मोनजानाय मोनसे भाब दंमोन मोनसे समाव जों मोनबोदों जोंखौबो मोनसे समाव बुंदोंमोन बहुतानो अमासो फिसिग्रा जाबाय नों बेबायदि बुंनाय मोनसे जोङो सोदोबखौ मोनदोंमोन नाथाय दानि लाइमोनफ्रा अमा फिसिनो जे आग्रही जादों एखेबारे गोरों गोरा गथ'फोर इन्जिनियार गथ'फोर आंनाव फैयो बिराद MA पास BA पास गथ'फोर फैयो बिथांमोनहा साजेसन लाफैयो रिसेन्टलि जोंना धालिगावआव सानै गथ' लानानै थांदों जोबोद एडुकेटेड आरो बिराद बिथांमोना स्मार्ट गथ' बिथांमोनहाबो आरो मोजाङै मोजां खालामनो हाबावथों आरो फैगौ जोंनि जेनेरेसना जाहाथे अमा फिसिनो मोनसे आग्रही जाथों आरो फैगौ समफोराव आं आसा खालामगोन आंनिफ्राय साबसिन आरो अमा फिसिग्रा ओंखारबावथों बेखौनो आसा खालामदों नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै नंगौ बे समाव जों नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सासे जाफुंसार जानाय सासे आबादारि अमा आबादारि आरो बेजों लोगोसेनो बिथाङा गुबुन गुबुन फार्मबो बिथाङा खालामदों आरो बिथांनिफ्राय नोंथांमोना रोखायै मिथिबाय जे अमाखौ माबायदि फिसिनाय जायो आरो बेनि बेनिफिटआ माबायदि बिथांनिफ्राय मिथिनो हाबाय आरो नैबे खायसे जोंनि गेजेराव मोनसे सोंथि जाखाङो जाय बिथांमोना जे बे फार्मनि अमा जानायनिफ्राय बा बेखौ नियारेस्ट बा मार्केटफोराव बा जोंनि बर'नि जिखिनि फालांगियारि जायगाफोर बैफोराव फाननाय बा जानायाव एसे गोनो गोथो साननाय बेनि सोमोन्दै बिथाङा बुंबाय आरो दा जानाय जे बेराम बे अदालगुरियाव जाबाय थानाय जे बेराम बेनि सायावबो बिथाङा रोखायै बाथ्रा बुंबाय थारैनो नोंथांमोना बुजिनो हादों बिथांनि जे बाथ्रा बुंनायाव नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय गोजोन्थों खुलुमबाय गोजोनथाव खौरां बड'लेण्डआव फैगासिनो डान्स बड'लेण्ड डान्स गिबि खेबनि थाखाय बड'लेण्डआव गासै मोसाग्राफोरनि मोनसे गोदान खाबु जौगा फिल्म प्रडाक्शननि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्डआव डान्स बड'लेण्ड डान्स बादायलायनाय खुंफुंगोन बादायलायनायाव देरहासार जायोब्ला गोबां रांबो बान्था हिसाबै मोननो हागोन देरहानायखौ 1 निफ्राय 3थि थाखोसिम सायख'नाय जागोन 1थि थाखोआव देरहायोब्ला 30,000 रां नैथियाव देरहायोब्ला 20,000 रां आरो 3थियाव देरहायोब्ला 10,000 रां मोनफुंनो हागोन डान्स बड'लेण्ड डान्स बादायलायनायनि थाखाय गिबियाव आनजाद एबा अडिशन लाग्रोनाय जागोन अडिशननि थाखाय 500 रां लानाय जागोन अडिशनखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी उलुबारिनि
सिबाम डान्स एकाडेमियाव फैगौ 15 जुलाइ खालारनि फुंनि 10:50निफ्रायनो लानाय जागोन। नैथियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि बडलेण्ड गेस्ट हाउसआव फैगौ 10 जुलाइ खालार खालि फुंनि 10:50निफ्राय लानाय जागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 07086261241 7637814897 आरो 8838874462 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन। मीडिया बाहागोआरि बडलेण्ड बुब्लि